खुलुमबाय लोगोफोर, बेलासिनि बयनिसिमबो गोजोन हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव मोननैसो माखासे खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। BPFआ BTC बिसायख'थियाव 28 मासि देरहानानै गोहोम खोख्लैदों। जुदि BPFआ जोंखौ लुबैयो अब्ला जों जोंनि दोलोनि गेजेराव सावरायगोन आरो थिरांथा लागोन, प्रमद बर' बिथाङा बुंदों। हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुङो दि जुदि जों जुबिनखौ न्याय होनो हायाब्ला 2026 मायथाइयाव जोंनो भट दाहो। BTC बिसायख'थियाव गोख्रों देरहानायनि थाखाय हाग्रामा महिलारीखौ हाफ्लंनि बारग' MLA आ बाख्नायदों। जुबिन गार्गनि जिउनि जारिमिनारि सल'खौ मोन 14 गुबुन गुबुन रावफोराव फरायसालिनि फराफारियाव सोफासिगोन। BSNL आ मावख'आरि महरै हादोरनाङैनो स्वदेशी 4G नेटवर्क बेखेवो। जुबिन गार्गनि फारसे बिबाना BJPनि BTC बिसायख'थिनि केम्पेइनखौ दबथायदों, CM शर्मा। दानिया फैदो आबुं रादाबाव। गिबि खौराङावनो दङ। BPFआ BTC बिसायख'थियाव 28 मासि देरहानानै गोहोम खोख्लैदों। फारसेथिं UPPL आ 7 मासि आरो BJPआ 5 मासि आवग्रिनो हादों। बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल BTCनि बिसायख'थिया बड'लेण्ड पिपल्स फ्रन्ट BPFनि गिदिर देरहानायजों जोबबाय। दोलोआ गावनि बादायगिरिफोरनिफ्राय गोबां फारागथियाव देरहानानै 28 मासि आवग्रिनो हाना BPF हानजा महरै जारिमिन सोरजिनो हाबाय। गुबुन फारसेथिं इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेल UPPL आ जोबोद गाज्रि रोखोमै जेननो गोनां जादों। बिथांमोनहा खुनुरुखुमै मोन 7था मासिल' आवग्रिनो हाबाय आरो भारतीय जनता पार्टी BJPआ मोनबाल' मासि देरहानो हादों। बे फिथाइया BTCनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारीनि थाखाय मोनसे मख'जाथाव फैफिन्नायनि इसारा होयो, जायनि दैदेननाय समाव BPFआ बोखांफिनदोंमोन। गोबां भटारफोरा बिथांनि फैफिन्नायखौ ओनसोलारि गावखुंथाय गोहोखौ लाबोफिन्नो आरो बड'नि सिनायथिखौ गोख्रों खालामनायनि खोथा महरै नायदों। सावरायगिरिफोरा बाथ्रा दान्थेनानै बुङो दि थांनाय 5 बोसोराव UPPL खुंथायनि समाव थिरांथा लानाया रायजो आरो मिरु सोरखारफोरखौ बांसिनै मोजां मोनबोदों। केम्पेइननि समाव गाहाय जेंनाफोरा जाबाय हानि मोनथाय, बायजोनि सुबुंफोरजों थाहैनायनि सोमोन्दै साननाय आरो थागिबि सिनायथिखौ रैखाथि होनाय। केम्पेइन रेलियाव महिलारीआ फोथायनानै मोन 25 मासि देरहानायनि इयुन रादाब होदोंमोन, मोनसे फिथाइ जायखौ भटारफोरा मोनफुंनायल' नङा नाथाय बारलांबाय। बिसायख'थिनि खौराङा रोखा दि बर' ओनसोलनि सुबुंफोरा BPFनि सायाव फोथायनाय दिन्थिदों दि बियो गावनो BTC खुंथायखौ सामलायगोन। नैथि खौराङाव दङ। UPPL आ BPFखौ खनायाव खोख्लैगोन, प्रमद बर'नि बिबुंथियाव गोदान देंखो। जुदि BPFआ जोंखौ लुबैयो अब्ला जों जोंनि दोलोनि गेजेराव सावरायगोन आरो थिरांथा लागोन। BTC बिसायख'थिनि फिथाइ फोसावनायनि उनाव हादोरसानि गिबि मन्थ्रि आरो BTC CM प्रमद बर'नि बिबुंथिफोरा दा सोलायबाय। बिसायख'थि फोसावदिंनाय समाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा हाग्रामा आरो BPFखौ सोंखारिदोंमोन आरो दाबि खालामदोंमोन दि BTCनि मोन 40 मासिफोरनि गेजेराव गासैबो NDAनि आखायाव थांदों। मानोना हाग्रामाया NDAखौ मदद खालामो, हाग्रामानि दैदेननाया BJPनि देरहानायाबो मोनसे देरहानाय। फारसेथिं प्रमद बर'आ बिसायख'थिनि फिथाइ फोसावनायनि उनाव हाग्रामा आरो गावनि दोलोनि सायाव गावनि नोजोरखौ सोलायदों। बिथाङा बुङो दि जुदि BPFआ जोंखौ लुबैयो अब्ला जों जोंनि दोलोनि गेजेराव सावरायगोन आरो थिरांथा लागोन। मख'नो गोनांदि बिसायख'थिनि सिगांबो BPF आरो UPPLखौ BTCआव सरजाबनायनि थासारि सोमजिहोनो गोनां नाजानाय जादोंमोन। बे हाबाफारिखौ बे बोसोरावनो लानाय जादों। बेखौ बड'लेण्डनि जौगानायनि थि खालामनो आरो गावखुंथायखौ गावनि आखायाव लाखिनो थाखाय खालामनाय जादों। बेनि अनगायैबो BTC गोरोबथाखौ मावफुंनायनि सायाव गोबां सावरायनाय जादोंमोन। बिसायख'थिनि सिगां BPF आरो UPPLआ ज' जायाब्लाबो बिसायख'थिनि फिथाइ फोसावनायनि उनाव BPFआ सावरायनायनि गेजेरजों थिरांथा लागोन होननानै प्रमद बर'आ बुङो। थामथि खौराङाव दङ। हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुङो दि जुदि जों जुबिनखौ न्याय होनो हायाब्ला 2026 मायथाइयाव जोंखौ भट दाहो।
27 सेप्तेम्बर खालि आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया मोनसे गोख्रों खावलायनानै बुंदों दि जुदि बिथांनि सोरखारा रोजाबगिरि जुबिन गार्गनि केसआव न्याय होआ अब्ला रायजो राजाफोरा बिसायख'थियाव बिथांमोनखौ दायनिगिरि खालामनो मोन्थाय दं। शर्माया मोनसे लाइभ सेसननि समाव मुंख'दों दि जाय सानखालि आं जुबिनखौ न्याय होनो हाया बै सानखालि रायजो राजाफोरा आंखौ साजा होनायनि मोन्थाय दं। जुदि जों जुबिनखौ न्याय होनो हाया अब्ला 2022 आव सुबुंफोरा मानो जोंखौ भट होनो? बिथाङा जुबिन गार्गजों गावनि गावारि सोमोन्दोनि सोमोन्दै गोसो गुदुङै बुंदोंमोन आरो बिथांखौ आसामनि मुंदांखा हारिमुआरि सुबुं जेरै ज्योति प्रसाद आगरवाला, भुपेन हाजरिका आरो बिष्णु प्रसाद राभाजों रुजुनानै माहारियारि धोन होननानै बुङो। नायबिजिरनायखौ लानानै गिबि मन्थ्रिया रोखा खालामना होदों दि जुबिननि थैनायनि सोमोन्दोआव सिद्धार्थ शर्मा आरो श्यामकानु महन्तनि थाखाय लुक आउट नटिस फोसावनाय जादों। सिंगापुराव थानाय सा-8 थाग्रा भारतारि एनआरआइफोरखौ सोंथि सोंनो थाखाय आसामनि सिआइडिनि सिगाङाव नुजाथिनो थाखाय लिंहरनाय जादों। बिथाङा सांग्रांथि होदों दि महन्त आरो शर्मा बिथाङा 6 अक्ट'बरनि गेजेराव आसामाव नुजाथिनो नांगोन, नङाब्ला बिथांमोनहा बेनि फिनजाथायखौ मोगा-मोगि जानांगोन। रायजो सरकारा महन्त आरो बिनि गनायजानाय आफादफोरखौ आसामाव रायजोआरि एबा हारिमुआरि हाबाफारि खुंनायनिफ्राय होबथादों। शर्माया खोथा होदों दि आयेना गावनि लामाजों सोलिगोन आरो आसामनि सुबुंफोरा जुबिननि केसआव न्याय मोनगोन। आसाम आरो गुबुन गुबुन जायगाफोराव बयजोंबो अनसायजानाय जुबिन गार्गआ बावैसो सिगां सिंगापुराव रुंसारि जालाङो। बिथांनि रुंसारि जानायनि जाहोनाव गोबां दुखु फोरमायदों आरो मोनसे गोख्रों आरो थार नायबिजिरनांगौनि दाबिफोरा गोख्रों जादों। ब्रैथि खौराङाव दङ 2025 मायथाइनि बिटिसि बिसायख'थियाव गोख्रों देरहानायनि थाखाय हाग्रामा महिलारीखौ हाफ्लंनि बारग' एमएलएआ बाख्नायदों। हाफ्लंनि बारग' एमएलए समरजित हाफ्लांगबरआ 5थि बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल (बिटिसि) बिसायख'थियाव मख'जाथाव देरहानायनि थाखाय हाग्रामा महिलारी आरो बड'लेण्ड पिपल्स फ्रन्ट (BPF) खौ बाख्नायदों। BPFआ मोन 40 नि गेजेराव 28 मासि आवग्रिनो हादों आरो गुबुन दोलोफोरा 12 मासिल' देरहानो हादों। हाफ्लंगबार बिथाङा बुङो दि बड'लेण्डनि सुबुंफोरा गावसोरनि सिनायथि, मोनथाय आरो जौगाखांनायखौ रैखाथि होनो थाखाय BPFनि सायाव फोथायनाय लाखिदों। बिथाङा बुङो दि महिलारीनि देरहासारनाया मोनसे राजखान्थियारि जाफुंसारनायल' नङा, बेयो आसामनि गुबुन ट्राइबेल ओनसोलनि खौसेथि आरो गावखुंथायनि नेरसोन। 5थि खौराङाव दङ जुबिन गार्गनि जिउनि जारिमिनारि सल'खौ मोन 14 गुबुन गुबुन रावफोराव फरायसालिनि फराफारियाव सोफासिगोन। देंखोनि गेदेमा जुबिन गार्गनि जिउ खौरांखौ गं 14 भारतारि रावफोरनि फरायसालिनि फरा फोरोंनायाव सोसननाय जागोन होननानै आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया फोसावदों। बे थांखिया फरायसाफोरखौ बिथांनि जिउ, देंखोआरि जिउ राहा आरो हारिमुआरि बिहोमाफोरजों सिनायथि होनाय। गौहाटी मुलुगसोलोंसालिया गावनि सेन्टार फर पारफर्मिं आर्ट्स एन्ड कालचारनि मुंखौ बिथांनि मुङाव होनानै गार्गखौ आरोबाव मान बावदों। मिरुआव महरगिरिनि मुसुखा गायसननाय जागोन आरो बिथांनि जाफुंसारनायनि फोरमायथि गोनां कफि टेबोल बिजाबखौ फोसावनाय जागोन। बेनि अनगायैबो मुलुगसोलोंसालिनि इन्टार कलेज लाइमोन फोरबोआव जुबिननि मेथाइ मुंनि मोनसे गोदान थाखोखौ दिन्थिनाय जागोन, जाय फरायसाफोरखौ बिथांनि देंखोखौ दिन्थिफुंनो आरो बिथांनि आरिमुआरि उनमोनथायखौ फोथांना लाखिनो थुलुंगा होगोन। बे नाजानाया आसाम आरो भारतनि देंखोआव गार्गनि गोहोमखौ सनमान होयो। 6थि खौराङाव दङ BSNLआ मावख'आरि महरै हादोर नाङैनो स्वदेशी 4G नेटवार्क बेखेवो, जेराव आसामनि गिबि मन्थ्रिया कलाक्षेत्रनिफ्राय बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लायो। BSNLआ हादोर नाङैनो गावनि 4G नेटवार्क जागायदों। भारत संचार निगम लिमिटेड (BSNLआ हादोरनि डिजिटेल इनफ्रास्ट्राक्चारनि मोनसे गेदेर दावगानायखौ दिन्थिनाय गावनि सोरखारि स्वदेशी 4G नेटवार्कखौ दुलाराय भारतआवनो मावख'आरि महरै बेखेवबाय। बे मावथांखिया ओनसोलारि बिरोंदामिनखौ हेफाजाब होनानै हादोर नाङैनो नेटवार्क फोनांजाबनायखौ जौगाहोनो नागिरो, बाहायगिरिफोरखौ गोख्रै आरो बांसिन फोथायजाथाव 4G सिबिथाइ होयो। बेखेवनाय फोरबोआ गुवाहाटी, आसामनि श्रीमन्त शंकरदेव कलाक्षेत्रआव खुंनाय जादों, जेराव आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया बाहागो लादों। गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिआ बे नेटवार्कखौ अनलाइननि गेजेरजों बेखेवो, जाय हादोरफोरा गावबा गावनि टेलिकम आगजुफोरखौ दिहुनो, बिसोरनि गेजेराव भारतनि सोफादेरनायखौ नोजोर होयो।
स्वदेशी 4G नेटवार्कआ नोगोर आरो गामियारि ओनसोलफोरनि गेजेराव फोनांजाबनायनि फारागथिखौ फोजोबगोन होनना साननाय जादों, जाय सोरखारनि गावनो सोनारनाय डिजिटेल इन्डियानि थांखिखौ मदद होगोन। स्निथि खौराङाव दङ जुबिन गार्गनि फारसे बिबाना बिजेपिनि बिटिसि केम्पेइनखौ दबथायदों। सीएम शर्मा। गिबि मन्थ्रि शर्माया बुङो दि जुबिन गार्गनि जोबथा नेमखान्थिनि सायाव बिजेपि दोलोआ नोजोर होनाया बिटिसिनि बिसायख'थि फोसावदिंनायाव गोहोम खोख्लैदों। आसाम सीएम बिथाङा बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि बिसायख'थियाव गावनि दोलोनि देरहानायनि थाखाय बिपिएफनि हाग्रामा महिलारिखौ साबायखर बावहरो। बिथाङा बिसायख'थिखौ गोजोनै खुंफुंनायनि थाखाय बाख्नायनायजों लोगोसे भट होनायनि सिगां समाव एबा भट होनायनि उनाव जेबो हिंसायारि जाथाय जायाखैमोन होनना फोरमायो। नाथाय शर्माया गनायना लायो दि भारतीय जनता पार्टी बिजेपिआ आसा खालामनाय फिथायफोरखौ जाफुंहोनो हायाखै। बिथाङा बावैसो रुंसारि जानाय अनजालु रोजाबगिरि जुबिन गार्गनि गोथै देहा सावनाय हाबाफारियाव गोसो होनो थाखाय दोलोनि सायख'नायनि सायाव बे जेंनानि थाखाय दायनिगिरि खालामदों। बिजेपिआ जुबिन गार्गखौ मान होनो थाखाय सांग्रां फोसावदिंनायनिफ्राय उनफिनदोंमोन, जायखौ बिथाङा गेदेमा आत्मानि थाखाय मावनांगौ बिबान होनना फोरमायदों। बिसायख'थियाव जेनदोंब्लाबो शर्मा बिथाङा बुङो दि दुखुनि समाव सुबुंफोरखौ हेफाजाब होनायाव गोग्गानाय मोन्दों आरो ओनसोलनि मोजांनि थाखाय सरकारा होनाय समायफोरखौ मावफुंनायाव हेफाजाब होनायखौ फोरमायो। शर्मानि बिबुंथियाव बिजेपि दोलोआ राजखान्थियारि मुलाम्फानि सायाव हारिमुआरि मान सन्मानखौ नोजोर होनायाव गोसो होदों। दोलोनि बोसोन खान्थिफोर आरो रायजो राजाफोरजों बेनि सोमोन्दोखौ नुनो मोनो। अब्ला दिनैनि खौरां फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।